नै लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर दे ओमफ्राय स्क्रिनशट खालामनानै ला आरो माखौबा नांगौ नोंसोर माखौ फसायदों नै स्क्रिनशट खालामनानै ला ओमफ्राय आंनियावहाय सोंहर आरो जोङो नाम्बारखौ आङो डिसक्रिपसनाव होना होगोन ओमफ्राय नोंथांमोना बेनिफ्रायनो अर्डार खालामनो हागोन दे लोगोफोर ओमफ्राय बेबो बेलेग आगरा बेलेग बेलेग आरोना लोगोफोर इन्दि टु इन्दि नोंथांमोना माखौ पसन्द जायो अर्डार खालाम नोंथांमोना पसन्द जायोबा माखौ नांगौ अर्डार खालाम दे लोगोफोर ओमफ्राय बिसोरखौ एखेयानोखा आंखौ देखायलायला ओमफ्राय दायो आङो पद्मनियावहाय इन्दिखौ देखायगोन बे पद्मनियावहाय इन्दि दानो नै लोगोफोर बे ग्रीन वाइट ग्रीन एन्ड पिंक कालारखौ नोंथांमोन देखायनोसै आङो नै बेयो पद्मनियावहाय इन्दि दानाय दे लोगोफोर नै नोंथांमोना माबायदि नुदों बेखौबो नोंथांमोना मोनगोन नोंथांमोना जुदि नांगौबा पसन्द जायोबा नै लोगोफोर स्क्रिनशट खालामनानै ला ओमफ्राय बेयो पिंक कालाराव दानायमोन आरोना आगरा ओमफ्राय नै बेयो मोनसे कालारनि आगर आरो बिराद मोजां नुखायो दे बिदि मोनसे कालारखौबो सिम्पोलैनो स्टेन्डार्ड नुयो आरो क्लियार नुवाखैबा क्लियार नुवाखै खोन्थाहर दे लोगोफोर कमेन्टआव नै नांगौबा अर्डार खालामदो लोगोफोर दे नै ओमफ्राय दायो आङो बेखौ देखायगोन कालार पद्मनियाव इन्दि दे लोगोफोर बेयो पद्मनियाव इन्दि नै लोगोफोर स्टेन्डार्ड नुखायो आरो बिदि कालारखौबो बिराद मोजांनो जोंनाया साइन जायो नै बेफोरो जोङो आरो नै स्क्रिनशट खालामनानै ला आगरा कालारा बे मुगा कालारानो गोजा गासिबो ओमफ्राय खिन्थु आगरा बेलेग बेलेग आरोना लोगोफोर ओमफ्राय कालाराबो नैफोरनि बे आगरनि कालारा बेलेग बेलेग नै स्टेन्डार्ड नुखायो आरो कालारखौ बिराद मोजां नुयो ओमफ्राय बेखौबो आङो नै बेबो बिराद मोजां नुदों नै जा मोजांखा आरोना स्क्रिनशट खालामनानै ला दे लोगोफोर ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होगोन टाइटेलावबो होगोन आरो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन जेखौ नांगौ बेखौ स्क्रिनशट खालामनानै ओमफ्राय नै बेयो पिंक कालाराव ओमफ्राय पार्पल लोगोफोर नै बिराद मोजां नुयो जोमबानो समायना नुखायो आरो हलसेलावबो मोनगोन रिटेलावबो मोनगोन नोंसोर माबायदि नांगौ रिटेलाव नांगौबा रिटेलावबो मोनगोन हलसेलाव नांगौबा हलसेलावबो मोनगोन नै बेबो बिदियानो बिदि कालारानो मेरला दंखायो ओमफ्राय खिन्थु आगरनि कालाराल' बेलेग बेलेग आरोना लोगोफोर
होननानै जेरावहाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर दखानदारिफोरबा हलसेलाव मोनगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे 83815858 नाम्बारावहाय मोनगोन आरोना 8638158581